फैसला खालामखांबाय रायलायखांबाय आरो रायलायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन ना फिसाजो खैजोन दंमोन फिसाजोआ बेल'सो ना बिराद दुखु जाबायना दा बिमा जायोना नोङो बिदि नायनांगौ बिमा जायो नोङो ना बिमा जायोना बे सिख्लानि नामा मा नाम सिख्ला नामा फिसाजोना जुनु बेसेबां क्लासाव फरायदोंमोन गारबायना बेसे गोबाव जाखोमोन गारनाया बोसोरनैफोर ओमफ्राय बिनि जाथाय जानायनि सिगां माबाफोर जादोंमोन नामा बेरायनो थांनायावहाय गामिनिफ्रा बुनानै लाबोदों आरो बोरै जादोंमोन बिदिनो बेराय सेंग्राफोर माने बेरायहैदों ओमफ्राय बै माबायावहाय बेरायहैनानै माबा रुम गैयाबो थादोंमोन दा गामिनि मानसिया माबा खखा सानो थांनायफ्रा नुनानै बुनानै लाबोबायनो आरो बुयै इयाव गामियावबो माबाबाय बुबाय मानानै बुनानै न'आव लेंबोबाय आरो ओमफ्राय मा खालामखो लेंबोनायनि उनाव मा जाखो बुजायबाय पुलिसफोर फैबाय बुखालिनो मोनायाव पुलिस फैदोंमोन ओमफ्राय इसोर बे सेंग्राफ्रा उनाव न'नि मानसिफ्रा लाबोबाय आरो बिसोरो लेखा जोब्बाय आरो फैसला खालामखांबाय रायलायखांबाय आरो रायलायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन ना फिसाजो खैजोन दंमोन फिसाजोआ बेल'सो ना बिराद दुखु जाबायना दा फिसाजो हारसिं ना फिसाला साबेसे दंमोन देरसिन आरो दुइसिन माने माबा गेजेर ना गोसोखौ माबायदि मोनदों दा